खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजो सोरखारनि मावफारियाफोरनि 4% डिए बारायबाय। गोनो आचब 2024 नि रिजाल्ट फोसावबाय। काजलगावआव बर' रेबग्रा जथुमनि बानजायनायाव हादरारि थुनलाइयारि फोरबोआ दिनै नैथि सान। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्ला एडिसिनो गोसोखांलाय गथायदों। आयेननि बेरेखायै फालांगि खालामनायजों लोब्बा थानाय सासे एएसआइआ हमजादों। बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बर' फरायसाफोरखौ बर'नि गुदि फरायसालिफोराव मुं थिसन होनांगोन बुंदों धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सेबराम बसुमतारिया। इउपिपिएलनि जयन्त बसुमतारिखौ क'क्राझार लकसभा मासिनि थाखाय बिजाथि सायख'बाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि गासैबो मावफारियाफोरनि थाखाय मोजां खौरां। हलि एबा दल जात्रा आरो बैसागु फोरबोनि सिगां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो सोरखारनि मावफारियाफोरनो बान्था होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुङावनो लक सेवा भवनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बान्थाखौ फोसावदों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि आवथायाव थानाय गासैबो सोरखारि मावफारियाफोरनि डिएआव 4% बारायनाय बाथ्राखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैनि बे फोसावनाया 2024 मायथाइनि 1 जानुवारि अक्ट'निफ्रायनो गोहोम गोग्लैगोन आरो बेनि मुलाम्फाखौ गासैबो मावफारियाफोरा 2024 मायथाइनि जागायजेननायनिफ्रायनो मोननो हागोन। बबेखानि गासैबो मावफारियाफोरानो एप्रिल दानाव मोनथाम दाननि एरियारखौ मोनगोन आरो मे दानाव दान मोनसेनि एरियारखौ मोननो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। आसाम सोरखारनि गासैबो मावफारियाफोरा दानिफ्राय 50% डिए मोननो हासिगोन। आसाम सोरखारा मावफारियाफोरनि डिए बारायनो फोसावनायनि बावैसो सान सिगां मिरु सोरखाराबो मिरु सोरखारनि मावफारियाफोरनि डिएखौ बारायनानै होदोंमोन। गोनो आचब 2024 नि रिजाल्टखौ फोसावबाय। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि बाहागो लानायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गोनो आचब 2024 नि रिजाल्ट फोसावदों। गिबि मन्थ्रिया दिनै गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खौरांगिरि मेल खुंनानै गोनो आचब 2024 नि रिजाल्टखौ फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 2024 मायथाइनि गोनो आचबआव सेथि मासि आवग्रिनो हादों शिबसागर जिल्ला, नैथि मासियाव डिब्रुगड़ आरो थामथि थाखोआव जरहाट जिल्लायाव मासि आवग्रिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनैनि हाबाफारियाव 2023 मायथाइनि गोनो आचबआव ए+ ग्रेड मोननो हानाय 12,047 गं फरायसालिफोरनो बान्था होनाय जायो। बे हाबाफारियाव गोनो आचबनि सायाव बानायनाय इनफरमेशन भिडिअफोरखौबो बेखेवो। बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिफाननि सिङाव सा 92 एसिस्टेन्ट प्रफेसारनो आरो थामथि थाखोनि सा 37 मावफारियाफोरनो एपइन्टमेन्ट लेटार राननाय जायो। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि गोनो आचबखौ मोनथाम खोन्दोआव खुंनाय जादोंमोन। रायजोनि मोन 35 जिल्लानि सोरखारि फरायसालि, साहा बागान आदर्श बिद्यालय, रेसिडेन्सियेल स्कुल, मडेल स्कुल, कस्तुरबा गान्धी गार्लस स्कुल आरो साहा बागाननि बिगोमाफोरजों सालायजानाय फरायसालिखौ लानानै रायजोनाङै गासै गं 43,498 फरायसालिफोराव गोनो आचब खुंनाय जादोंमोन आरो देग्लायनि गोनो आचबआव गासै 3,92,354 सा फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। बर' रेबग्रा जथुमनि 40थि जोनोम सान खुंनायजों लोब्बा लाखिनानै दिनै 14 मार्च बृहस्पतिबार खालि नैथि हाबाफारियाव आगान होबाय। 13 मार्चनिफ्राय फैगौ 14 मार्चसिम जानो गोनां थुनलाइयारि हाबाफारियाव दिनै नैथि साननि हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि मनब कुमार रामसियारिनि मासि दैदेननायाव सुंद' सल' फरायनाय हाबाफारि खुंनाय जायो आरो गागि फावखुंगुर सावथुन दैदेनगिरि बिथोनगिरि अम प्रकाश केरखाथारिया बेखेवनानै होयो। गासै 10 थुनलाइगिरिफ्रा गावबा गावनि सोरजिनाय सुंद' सल'फोरखौ फरायथिलाङो। बे हाबाफारियावनो रैमालि बिएड कलेजनि फरायसुला फरायसुलिफोरा देंखो रोजाबनाय आरो मोसाग्लांनाय हाबाफारियावबो बाहागो लादोंमोन।
सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्ला एडिसनो गोसोखांलाय गथायदों। जिल्ला सोलोंथाइ मावख'आव बोसोरफ्रोमबो थोजासे फराय बिजाब मोनजोबै आरो बर' बिजोंनि गोजौ फरायसालिनि आनजादफोराव सोंथि बिलाइनि गोबांथार जेंना जाबाय थानायखौ सुस्रांनो आरो लोगोसेनो डिस्ट्रिक्ट एग्जामिनेशन बोर्डआव सासे बर' फोरोंगिरि सोद्रोमा थिसननो थाखाय इन्सपेक्टर अफ स्कुल आरो एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनारनो गोसोखांलाय गथायदों। मैयानि बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जेट सरगियारि, सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो सनितपुर जिल्ला एबसुनि माखासे मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटीआव बुधबारखालि सासे एएसआइ खौ स्मागलिं खालामनायनि दायाव लोब्बा थानायनि थाखाय हमनो हादों। स्रोद सुलुङाव खौरां मोननाय लोगो लोगोनो पल्टन बाजार पुलिस स्टेशनाव सासे करियर एजेन्सिनि फननि गेजेरजों दैथायहरनाय बेसादफोरखौ जब्द खालामनो हानाय जायो। बाहायजानाय मबाइलनि जुनै नायबिजिरनाय समाव गोबां डिभाइसफोरखौ दिल्ली एबा गुबुन जायगानिफ्राय खावनानै आसामाव लाबोनानै बैफोर बेसादफोरखौ बांलादेश फारसे आयेननि बेरेखायै फालांगि खालामनानै दैथायहरनो नाजादोंमोन। बे जाथायाव गुवाहाटी करियर एजेन्सिनि भवेश शर्माखौ नुनो मोननाय फोरमानजों लोगोसे एफआइआर होनायनि गेजेरजों खानाय जाबाय होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि दायनिगिरि हानजाजों लोब्बा थानाय बैसोर सुबुंनिफ्राय 13 लाख रां दाबिनानै लानायाव पल्टन बाजार पुलिस स्टेशननि एएसआइ कृष्णा उपाध्याया लोब्बा दङमोन, जायनि थाखाय सानै दायनिगिरिखौ हुमखि होनानै गंसे हस्टेलावनो दोननानै हगार हरनायनि सिगां रांबो दाबिनानै लाखिदोंमोन। बे जाथायाव गोबां फोरमान मोननायनि उनाव क्राइम ब्रान्च हानजाया एएसआइ कृष्णा उपाध्यायाखौ एरेस्ट खालामनाय जायो आरो बे जाथायखौ नायबिजिरनो थिरांथा लाबाय होननानैबो मिथिनो हादों। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय जोंनि बिमा राव जोंनि सोलोंथाइनि सायाव सिमेन्ट सापरियाव थानाय मानिकपुर गामिनि सुबुं जिरायसालियाव सांग्रांथि मेल लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि शिवराम बसुमतारीया बाहागो लानानै बर' बिजों थांना थानायनि बागै फोरमायथियो। बिथाङा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनोब्ला बिमा बिफाजों लोगोसे दैदेनगिरिफ्रा गावनि फिसाफोरखौ बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंनो नांगोन, अब्लासो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थागोन होननानै बुंथिदों। बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हिरेन्य सरगियारि, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मावसुमा रामसियारि, एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' लोगो गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', एबसुनि मावथि सोद्रोमाफोर, ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोर आरो रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादोंमोन। इउपिपिएलनि दैदेनगिरि जयन्त बसुमतारीखौ फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार एलएसिनि बिजाथि महरै थि खालामनाय जाबाय होननानै मिथिनो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारीया दासान्दि चिरां जिल्ला सिडली एलएसिनि एमएलए जानानै बिजेपि दोलोनि हेफाजाबै बिजाथि ओंखारनायखौ मिथिनो हादों। आसामनि रुलिं पार्टिनिनो बाहागो इउपिपिएलनि जयन्त बसुमतारीखौ क'क्राझार एचपिसिजों लोगोसे आसाम रायजोनि बिसायख'थियाव देरहागोनखौ गुबैयै बयबो मिजिंथिनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआ बुंबावदों दि फैगौ लकसभानि बिसायख'थियाव एनडिएजों सरजाबफानाय इउपिपिएल दोलोआव गोबांथार सोद्रोमाफोरा मदद होनायखौबो मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।